लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो खुलुमनो खुलुमबाय लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय जोङो बहुत गोबावनि उनाव नै दिनैसो ब्लग फिसा लानानै फैलायबाय आरोना न' मिनि ब्लग मिनि ब्लग बहुत मानसियानो सोंहरबाय थादों सोंखागोनखा बेबायदि ब्लग भिडिअ बानायबाय थाग्रा मानसिफोरा साननै सानथाम ब्लग होआबानो सोंहरखायो साबस्क्राइबारफोरा मा जादों मा थादों मानो भिडिअ लाबोआखै रियाखै होननानै सोंहरखायो आरो जोंथ' नै गोबावानो जासाबबाय पुरा पुरि 1.5 माससो जाबायदां आरोना ना 1.5 मास गोबावसो नङा जाबाय 1.5 माससो जाबायब्रा बै खेबसे होदोंमोन ना ओमफ्राय गोबाङानो फेसबुक पेजावबो सोंहरदों वाट्सएपआवबो सोंहरदों इउटुबावबो साफा सानै सोंहरबाय थादों रिप्लाइबो हरनाय जायाखै नांगौबा भिडिअ बानायनानैनो मोजां खोन्थागोन होननानै रिप्लाइ हरनाय जायाखैमोन आरोना ओमफ्राय नै दिनैसो एसे मुथुआबो गैयामोन नालाय एसे गोजानाव दंहैयोमोन मुथुजों आंजों एसे गोजान जानानै दंमोन ओमफ्राय आरो आं हारसिंबाबो ब्लग भिडिअ बानायनो बारा गोसो जाया मुथुआबो गाव हारसिंबा भिडिअ बानायनो बारा गोसो जाया ओमफ्राय दा जों सानैजों ज' लोगो मोनफिनबाय लोगो मोननानै नै दायो मोनसे ब्लग लानानै फैबाय आरोना ओमफ्राय गोबाङानो बै समावबो सोंहरदोंमोन आब'आ ब्लग भिडिअफोर बानायथारला प्रेगनेन्सि जाबाय नामा आब'आ ओरै बेफोरबायदि सोंहरदोंमोन बहुदानो नाथायबा आं रावनोबो रिप्लाइ होनाय जायाखैमोन मोजां भिडिअ बानायनानै रिप्लाइ हरगोन होननानैनो दे जाहा मुथुआ खोन्थाना होदो आं प्रेगनेन्सि जादों ना जायाखै जाहा मुथुआ खोन्थाना होदो दे लोगोफोर जोङो दायो बर' बाजार होननाय जायगायाव थांगासिनो दङ चेकआपनि थाखाय दा जाबाय मानि चेकआप मा चेकआप साननांगौ चेकआपआ बेनो माने गुड निउस दङ जोंहा बे गुड निउसनिनो दिनै चेकआप दङ आरो दा बेयावनो जों थांगासिनो दङ जोंनि बर' बाजारावनो बे मिनि पिएचसि जोंहा सरकारि हस्पिटाल दङ बेयावनो खालामगोन आरो रुटिन चेकआप माने आशा बायदेवफोरा लेंहरो नालाय दा बेयावनो जों थांगासिनो दङ आरो दा थांनानै मा खालामो बेखौ एसे भिडिअ बानायनो हायोबा बानायसिगोन आरो नायलांदो बेयाव बांद्राय चेकआप ओमफ्राय ओरैनो फिसा इसोरनि अननाय आरो जोंनि साबस्क्राइबारफोरा गोबां माने जोंखौ माने इसोरनियाव माने आरज गाबख'दोंमोन आरो जोंनि थाखाय जोंनो बोर सारस्रिना होदोंमोन आब'नि साननाया जाफुंथों थाबैनो प्रेगनेन्सि जाथों बेबि लाबोनो हाथों रिथों बेबायदिनो नोंथांमोननि बोर सारस्रिनाय आरो इसोरनि अननायाव माने गुड निउस मोनबाय आरो जोंहाबो दा बिनिनो जोङो दिनै चेकआपआव थांगासिनो दङ आरो स' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मा देखायनो हायो मा देखायनो देखायलांबाय थायो नायबानो बुजिसिगोन आरो ओमफ्राय नै एसे मटिटि जाबाय सोरबा बेबायदि देहा समावहाय रानथेंथें जायो सोरबा लोदोदो जायो ओमफ्राय आं एसे मोदोम जादों आरोना ओरैनोथ' आङो माबाल'सोमोन आगोलावहाय 50 केजिसोमोन आरो ओमफ्राय दा बारायबाय 56सो जाहैबायदां 57 हमजायो 57 बिदिसो जाहैबायदां आरोना ओमफ्राय जोङो दायो हस्पिटाल फारसे थांबाय थानोसै नोंथांमोना आंखौ बेबि लाबोदो होननानै बहुदानो बुंहरबाय ओमफ्राय दा जोंबो बेबि लाबोनो थाखाय नाजालांगासिनो दङ जाहाथे नोंथांमोना जोंनि मोजांनि थाखाय आरज गाबनानै होदो जोंनि गोसोनि साननाय हास्थायनायाबो जाफुंथोंसै नोंथांमोनाबो जोंनि बेबि नायनो लुगैदों नालाय बिनिखायनो नोंथांमोनाबो एसे आरज गाबनानै होदो आरोना न' मोजाङै मोजां जाफुंलांथोंसै जोंनि बेबिखौ नोंथांमोनाबो नुथोंसै जोंनि गोसोनि साननाय हास्थायनायाबो जाफुंथोंसै आरो ना ओमफ्राय उनाव आरो मा कुइसन सोरबाफोर खालामनो गोसोबा खालामजागोन उनावहाय मोजां ब्लग भिडिअ लाबोबाय थानोसै दिनैनिफ्राय सोलाबबानो देहाफोरा सुखबानो लाबोबाय थानोसै आरोना बिदि देहाफोरा बारा सुखथ' जाखाया एसे उसुगानो जाखायो बोथोरफोराबो ओरैबायदि गरम ना गरमफोरावथ' आरो बारा भिडिअफोर बानायनो गोसो जाया नालाय बेनिखायनो देहाफोरा उसुखबा लाबोबाय थानोसै आरोना
गेजेर गेजेर नंगौ एसे मति जानायखाय बोरैबा गिलिर मोनलाय लांबाय आं मानसिखौनो थ' बिदिब्ला थांबाय थानोसै थांबाय थादो जोङो बिराद गोबाव ब्लग भिडिअ लाबोयिखायनो मा रायलायगोन मा थागोन उसुखुथु रायलायनोनो रोङा मोनलायलांदों आरोना एसे लाजिनाय मोनलायलांदों बेबायदिनो जाखायोना खामानिफोरा गोरलैबाबो बे खामानिखौ मावथाराबाथाय उनाव मावनो रोङा जायो ओमफ्राय दा ब्लग भिडिअखौबो बानायथाराखैमोन नालाय आङो मास मोनसेयानो बारबाय मास मोनसेल'थ' नङा गोबावानो जासाबबाय ओमफ्राय बिदि गोबाव थाबनायखाय रोङा जादों आरोना न' मुथु रोंफिनगोन मुथुमोननि अफिसालाय माथो बिफां लाइफांजोंनो खोबजोबबाय नै बेयो मुथुमोननि अफिस नै बेयो जोंनि बर' बाजार टाउन दा बर' बाजार होनबा बिराद गिदिर बायदि मोनो नाथायबा फिसासो नै बर' बाजारा ओमफ्राय इथिंजाय नै बाथौ मन्दिर बर' बाजारनि बाथौ मन्दिर स्कुलबो दङ बेयावहाय होनानै खादों नों माबाखौ फै Ayo, registration खालाम registration खालामलाय सार आधार कार्ड जा आधार कार्ड दे लानांगोन ना लानांला आधार कार्ड नांगौ मा जादों लोमजादों जों दायो हस्पिटालाव सफैबाय ओमफ्राय जोङो लाइनाव दङ आरो दा पेसेन्टआ माने गोबांथार दङ नालाय ओमफ्राय जों लाइनाव थानो गोनां जादों पेसेन्ट माने चेकआप खालामजाग्राफोरा आरो गोबां दङ मालायफोरा दहायनो नायनानै थांखांजोब्बाय ओमफ्राय जोंना एसे जाबाय नालाय मानसिफोरखौनो आं बायदिखौनो लोगो मोनखायासै बेयाव सानैल'सो लोगो मोनबाय आरो ओमफ्राय नै बिमा जानोबा बेखौ लानांगौ जायो न' बिमा बिफा जानोबा बिराद मोजां जोंनि थान्दा अखा हादों आरो बांद्राय गोसाबो हायाखै फिसा हादों बेफोरखौ नायै सोलोंनांगौ नामा दै गांबाय आं जोंहा मुथुआ हस्पिटालाव फैनानै बिजि लाफैनांबाय मुथुआ मा जादों मानो बिजि लादो मा जादों लोमजादों लोमजायाखै मा जादों मैया खामानि मावनायाव एसे आथिं बौदोंमोन बेखायनो टिटि लादों आथिं बौदोंनिफ्राय जोंना चेकआप खालामनाया जोब्बाय ओमफ्राय दायो न'फारसे थांफिनसै आरो बिराद मा होनो दैबो गांनाय मोनबाय दैबो लाबोआसै लाबोना लानायब्लालाय बेयावनो लोंनो हागौमोन ओमफ्राय माबा माबिबो उखैबाय आरो ओमफ्राय जों बैयावहाय बर' बाजार